इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे बाथ्राया सैथो, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया आरो जोंबो सासे सासे बर'नि फिसा जानानै बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि आरो जोंनि जा थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांबोदोंमोन बिनि जोङो व्यक्ति हिसाबै देरसिन जानो हाया। हाग्रामाया जुदि प्रकृत बे खामानिखौ गावनि बुंनाय बायदि मावनो नागिरदोंब्ला फैगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 15 आगस्तनि सिगां जे मोनसे जिरायनो हागौ बेवहाय रेडि जानानै फैथों, जोंबो रेडिखा। खिन्थु जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै रोखा हमनो हादों दि बिथाङा मावनो गोसो गैया। बिथांनि बुंनाय आरो मावनायनि सायाव फारागथि दङ। मानोना जुदि बियो थारैनो जोंखौ खौसे जाजानो लुबैदोंबा थिग दं। इउपिपिएल दोलो हिसाबै आं सासे रनजित बसुमतारी हिसाबै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै हारिनि थाखाय इउपिपिएलखौ नागारनांगौबा आं नागारगोन, दानो नागारगोन। हाग्रामाया बिपिएफखौ नागारनो हागोन ना हाया बेखौ क्लियार खालामग्रोथों। मानोना बियो नागारनो जे बे हाया, गावनि सार्थखौ जे बियो मालाबाबो खोमानो नागिरा। थांनाय साननैसोनि सिगां जे 22 मानसिनो दा मा होनो बिजाथिनो जोंनि 22टा बियाबावहाय बिजाथि हिसाबै मुं मख'बाय जाबाय बा डिक्लेयार खालामना होनाय जाबाय। बेनिफ्रायनो फोरमान मोननाय जायो।